मीडिया पार्सन नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय दिनै जों बेहाय कमिटि फर एनडिएफबि प्रिजनार फेमिलि मेम्बार्सनिफ्राय बेयाव जथुमनाय जादों खारना जाहैबाय मैया एनडिएफबिनि जिथुनाखि हाइकर्टनाव बेल पिटिशन मारिदोंमोन बेनि जाजमेन्ट ओंखारनायनि सायाव कयेकथा खोथा बुंनो थाखाय जों बाव ज' जादों खोथाया जाहैबाय थांनाय सिगां समफ्रावहाय जोंनि लिडार्सफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा जिथुनाखि एनआईए नि केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोबाय होननानै खोथा बुंदोंमोन किन्तु दिनै 8 जन बेवहाय पिटिशन मारिनायाव जों साब्रैल' बेल मोननाय जाबाय ओमफ्राय साब्रैया बे एनआईएफ्रा अबजेक्सन खालामनायनि खारनावहाय मोननाय जायाखिसै बे मानि थाखाय जाखो जों मिथिस' हाला जुदि गभर्नमेन्टआ बेहाय सापर्ट दंमोनब्ला गभर्नमेन्टआ जुदि नारसिनदोंमोनब्ला बिदि जानाय नङामोन जों बेखौ सिन्था खालामदों बेनि गेजेरजोंनो जों दिनैहाय जाय खुंथायाव थानाय गोहो गोनां बिथांमोननिसिम जों खर' गंग्लायै आखाइ खबजोबनानै खुलुमदों आरो जायफ्रा दाबो जेलावहाय दङ बिथांमोननि थाखाय जेन गोसो होनानै खामानि मावो बिनि थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों उन समाव बिथांमोननि जिथुनाखि बुंनाय बाथ्राफोर बिथांमोना शान्ति सुक्ति होननानै जोंनि सायाव पाब्लिकफोरनि गेजेराव बुंबाय थादों किन्तु सोर साबसेया शान्ति मोनखो बेवहाय साननो गोनां धरिलक मार्टार्स फेमिलिफोर जेलाव थानाय फेमिलिफोर आरो बेबायदि गोबां एनडिएफबिफ्रा दिनैहाय जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनाखै बेखौ नुनानैबो बिथांमोना माबोरै शान्ति जाखो होननानै बोरै बुंखो बेयाव माने जोंनि गोसोआव सोंथि फैबाय थायो आरोना गोबां मानसिफ्रा दिनैहाय जोंनो सोंहरबाय थायो माने जेलाव थानायफ्राबो माबोरै जाखो मा मावखो किन्तु जोंनि गेदेमा बिथांमोना मावगासिनो दङ होननानैहाय मिडियाफ्रावहाय बुंबाय थायो बिथांमोननि बुंनायावनो पाब्लिकफ्राबो जेनेबा बेस खालामो नंगौ मावगासिनो दं खोमा किन्तु जों दिनैहाय 9-10 बोसोर जों कर्टआवहाय थाबाय थानायखाय उखिलफोरजों रायज्लायबाय थानायखाय जों मिथिगौ माने मैयानि जिथुनाखि जाजमेन्ट ओंखारनाय जिथु बेल मोननाय बेवहायबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो प्रेसार गैया जाय जोंनि एडभकेट बिथाङा गोसो होनानै मावनानै बेखिनिखौ मोनबाय साब्रैया अबजेक्सन खालामजानानै थाथ'नाय जाबाय आरो दा जायफ्रा रिजेक्ट जाबाय दा बिथांमोना हाइकर्टनिफ्राय रिजेक्ट जाबायब्ला बिथांमोना सुप्रिम कर्टआव थांनांगौ जायो दा सुप्रिम कर्टसिम थांनांगौब्ला जों बायदि फेमिलिनि मानसिफ्रा बोरै सुप्रिम कर्ट खारनो हागोन बे जोंनि थाखाय असम्भब दा बिनि थाखायनो जों जोंनि खुंथायाव थानाय जाय गेदेमाफोर बिथांमोनखौ जों खावलायदों जेन इमिडियेट गोसो जायोब्ला मावनो हायैनि खोथा गैया गयो किन्तु माब्रै गवाखै जों बेखौबो मिथिगौ किन्तु जों बेखौ दा प्रकास खालामनाय नङा खारन जाय उखिलफोर बिथांमोना जोंनो एडभाइस होबाय थायो खोन्थाबाय थायो नोंसिनि लिडारफ्रा मानो उखिलफोरजों लोगो लाया आरो जिथुनाखि कर्टनि जास्टिसफोर बिथांमोनजों मानो रायज्लाया बेफोर खोथाखौहाय बुंबाय थायो आरो एनेखि एनआईए नि मानसिजोंबो बिथांमोना लोगो लानो हानायनि केपासिटि दं परिबेस दं एसे एनै ओरै रायज्लायनानै मिलायनो हानायनिबो बेवहाय बेबस्था दङ जों बेखौबो मिथिगौ किन्तु मानो मावनो हायाखै जोंनि माने न'खरनिफ्राय बेबायदि दुखुआ सब समाय फैबाय थायो आरोखि मोनसे खोथा आरो साननो गोनांबाव जिथुनाखि जोंनि एनडिएफबिनिनो आगुनि जाय लिडार बिथाङा बुंबाय थायो माने बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनो जायहा जाजमेन्ट जाखादों जाजमेन्ट ओंखारखानाय बिथांमोनखौ बख'नायाव जोंहा गोब्राब जादों होनबाय थायो किन्तु आसा बिसोरखौ बख'नो हायाखिसै थिगैयासै किन्तु जायफ्रा आन्डार ट्रायेलाव दङ दासिमबो बिथांमोननि थाखाय मानो खामानि मावनो हायाखै मानो बख'नो हायाखै बे जोंनि थाखाय सोंथि बेनिफ्राय बिथांमोना मा खालामनो सानदों मा मावनो सानदों बेखौहाय
बिथांमोना जोंजों मालाबाबो रायज्लाया खिन्थु जोंबो रोङाब्लाबो कर्टखौ जों 10 बोसोरसो थाबायबाय थानायखाय बबे समाव मा खालामनांगौ बेखौ जोंबो एसे मिथिसिगौ खिन्थु जों थाङोब्ला बिथांमोना जोंखौ नेग्लेक्ट खालामो बिदि जानानै दङ दा बे खारनावहाय खर' गंग्लायै जों खावलायदों बिथांमोना जेन गोख्रैनो जोंनि मानसिफोरखौहाय बख'नानै होयो बख'नायनि बेब'स्थाखौ खालामो जों बेखिनि खावलायनाय थाथ'बाय नोंथांनि न'खर रिहेबिलिटेसन मोनगोन ना मोनाखै गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसनखौ मोनगोन ना मोनाखै नोंथांनि न'खर मोननाय जायाखै जोंनि बेयावहाय जेसेबां माने एनडिएफबि फेमिलि जिथुनाखि जेलाव थानाय बिसोर सासेबो मोननाय जायाखै दिनैसिमबो दा गभर्नमेन्टआ गोदानै होबावगोननो बाहाय नामाव लिस्ट दंना गैया बेखौथ' जों मिथिथ'नाय जायाखै माने जोंनिसिम जेबो इनफर्म गैथ'आ आरो दा साबेसे दङ नोंथांमोननि जिखिनि नाम लिस्ट गैया नाम लिस्ट गैया बेसेबां दं जों बेखौ दाबो मोनथ'खायाखै नोंथांमोननि जिखिनि टिमाव साबेसे दङ 56 दं 56 टटेल मोनि दिनै जों हरखाबै बेवहाय जथुमनायाव जों इउटुबार बिथांमोनखौ लेंहरनायाव बिथांमोनहा नुजाफैनायलाय आं सिगांग्रो गोसो गोरबोजों आं बरायनाय थाग्रोबाय सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय एनडिएफबिफोरनि न'खरनि सोद्रोमाफोर जों दिनै बेवहाय ज' जानानै जों हरखाबै माखासे खोथा बुंनो थाखाय जों दिनै बेवहाय जथुमदों आं बेखौनो बुंगोन जे फेमिलि जानानै मैया हरखाबै जोंहा जिनोखि हाइकर्टआव बेल पिटिसननि राय होदों दा बेवहाय जोंहा आफादगिरि बिथाङा बुंलांखाबाय मा जादों मा जायाखै बिनि सायाव दा बेवहाय आगोल पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोरखौनो बुं गोबां बाथ्रा बुङै बुङै जोंखौ गोबां सम गोबां दिनसिम गोबां बोसोर जोंखौ नेहोबाय दिनैसिम जों नेयैनो जों दिनैबो आसा खालामनानै दं दैदेनगिरिफोरनि सायाव जे थाबैनो माबा मोनसे जोंनि न'खरनि सोद्रोमा जायफोरनाखि एनडिएफबिफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ थाबैनो जोंनि न'खराव होफैगोन होननानै जों मिजिं थिबाय थादों नाथाय मैयानि जिनोखि रिजाल्ट जिनोखि राय होनाय बेल पिटिसननि बेवहाय जों बोरैबा फारसेथिंजाय जों गोजोननायबो मोनदों फारसेथिं जों एसे गिखांनायबो फैदों जे 8 जननि गेजेराव 50%आ रिजेक्ट जाबाय 50%आ बेल जाबाय दा बेवहाय 56 जन जायफोरनाखि जोबथेसालि जोहोलाव बिथांमोनहा दा बेवहाय बेल पिटिसन होबाय थायोब्ला माखासेया रिजेक्ट जाबाय थागोन नामा बेबायदिनो जोंनाव मोनसे गिखांनाय फैदों दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायगोन जे जायनाखि जोंनि माहारियारि आफाद बा राजनैतिकनि माखासे दैदेनगिरिफोर एबा जोंनि जेनोखि गिदिर फिसा जाखिनि गौथुमफोर दं जाथिनि बर' हारिनि बिथांमोनहा जाहाथे खौसे जानानै बेखौ मोनसे कमन इस्यु होननानै बे जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो बख'नांगौनि सार्थआव माहारियारि आफादफ्राबो एसे लिड लानानै माखासे सेमिनार बायदि खुंनानै बेफोरखौ माबोरैहाय बख'नांगौ बा बेनि अनगायैबो जोबथेसालिनि अथ'रिटिफोरजों रायलायनानै एबा कर्टआव थांनानै मोजाङै बुजिनानै लानानै माब्रैबा बख'नो हागोन थाबैनो मा खालामनो हागोन बेखौ जाहाथे थाबैनो राहा लायो आं बेखौ गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे आं मोनसे खोथाखौ दिनै बुंबावगोन जे जिनोखि जोबथेसालियाव जोबजानानै थानाय फेमिलिफोर दिनै गोबां खस्थ' भुगिनांनानै दं दिनैसिमाव दा जोंनि न'खरफोरखौ दिनैसिम रावबो दैदेनगिरिफ्रा बा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम जोंखौ खनसेबो खबर खालामाखिसै बा न'आव हाबनानै जोंखौ खनसेबो जोंखौ खौरांखौनो लायाखिसै दा बेफोरखौ गोसोखाङोब्ला जों दुखु मोनो गाबखांनाय फैयो जोंहा गोसोआव दा मानो बेबायदि खालामबाय थादों आरो फारसेथिंजाय सरकारनिफ्राय गरसे गरनै
जों माखासे हेफाजाब मोनजानो लुबैदों न'खरनिफ्रा जिहेथु गथ' गथाय फोरोंनायनि खोथा दं भुगिनानै दङ बेमार आजार जानानै दङ दा बेफोरखौ नायोब्ला जाहाथे जोंनि खुंथाय गोहोआव थानाय गभर्नमेन्टफ्रा जाहाथे एसे बेफोरखौबो हेफाजाब होलाङो मदद होलाङो बेखौ जोङो गुरैयै खावलायनाय थादों आरो जों सिगाङावबो बुंबोबाय थाखादोंमोन नाथाय दिनैसिमबो जों थाइसे थाखाबो रावबो न'खरा दिनैसिम मोननाय जायाखिसै जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो जेला बेसे गोबाव जाखो दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो नोंनि फिसाया इन्दिबिमोन नामा इन्दिबियाव दंमोन आं बबे जायगायाव हमो बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो बबे जेलाव दं गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइएफोर गिदिर खालामनानै नोंथाङा गथ' गथाय दं नामा गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो गथ'फोर न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो फिसाफोरनो बेखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाहैया फिसा फिसौ गोदाव सोराव जानानै दङ आब'ना गामिया बहा बिजनि बेसरगाव होनो आंना सरकाराव जिहेतु इन्दिबिनि दैदेनगिरिफ्रानो दङ दा बिटिआर प्रमद बर दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं